खुलुमबाय, आंनि बिटिआर निउज चेनेलखौ साबस्क्राइब खालायदो, साबस्क्राइब खालायदो आरो बे खाथिनि बेल आइकन बेलखौबो थुनानै होदो जाहाथे मोजां भिडिअआ थाबनो नटिफिकेसन सौहैग्रोनाय बायदियै। सासे साधु बाबाया 60 बोसोर दन्दराव थानानै मन्दिराव थानानै माखासे रायजो राजाफ्रा डनेसन होलांनायखौ 1 कौटि रां राम मन्दिर लुफुंनो थाखाय डनेसन होदोंमोन आरो बे राङा जाहैबाय रायजो राजा आइ आफा होलांनाय रांखौनो दोनथुमनानै थिनानै दोननानै राम मन्दिर लुनो थाखाय डनेसन हिसाबै 1 कौटि रांखौ होनानै होयो। बिटिसिनि चिफ प्रमद बर'आ बुंदों जे 22,000 फरायसाफोरनो साइकेल राननानै होगोन होननानै बुंदों प्रमद बर'आ आरो माखासे थाखो 1 निफ्राय थाखो 8 नि फरायसाफोरनो गासैनोबो बेग राननानै होगोन होननानै बुंदों बिथां प्रमद बर'आ। मैया खुवा खुनायनि समाव आग्रामुवादाबादआव बास आरो ट्राकनि गेजेराव सौग्रावलायनाय जादोंमोन आरो बेवहाय बासनि मानसिफ्रा सा 10 जिउ गोमादों आरो सा 25 जना जखम जादों। दा जखम जानाय सुबुंफोरखौ हस्पिटालाव लांनाय जाहैबाय। दाखालि दिल्लीयाव बम ब्लास्ट जानायनि जाहोना जाहैबाय सानै मानसिया बमखौ गारनानै होफैदों, बेयावनो बमआ बेरदों होननानै बुंदों आरो बेखौ सीसीटीवीनि गेजेरजों नुनो मोननाय जादों आरो दा बेखौ नायबिजिरनाया सोलिगासिनो दं। दा बिथांमोनखौ हमनानै मोनथ'नाय जायाखै, बिथांमोनखौ नायबिजिरगासिनो दं। सोर बिदि खालामनाय बेखौ नायबिजिरनाया सोलिगासिनो दङ। दा गहपुर आरो बिश्वनाथ जिल्लाया बिटिआरआव लिरनाय दफा बायदियै बिटिआरआव हाबफागोनआ रोखा जाबाय आरो दा बेखौ बिटिआरआव सोफानायनि लामायाव दङसै। बिटिआरआव गामि सोसननाय आरो दानख'नाया 25 जानुवारिसिममोन आरो बेखौ 25 जानुवारियाव जाय लेखा होदों बेखौ बिटिआरआव हाबनायनि थाखाय बिथांमोना बिटिआरआव हाबगोन आरो जाय बिटिआरनि बाहेरायाव थागोन बेखौ बिटिआरनि बाहेरायाव दोननाय जासिगोन आरो जाय 25 थारिखनि सिगां होदों बिथांमोना निखौ खामानिखौ मावनाय जाहैगोन आरो जाय 25 नि उनाव एबा होजायाखै बिथांमोननि खामानिखौ मावनाय जानाय नङा। बिथांमोना जाय 25 थारिखनि सिगां होदों बिथांमोना नि खामानिखौ मावनानै होनाय जाहैगोन। बे बाथ्राखौ लानानैनो फैगौ 6 फेब्रुआरि खालि रायज्लायनाय जागोन होननानै बुंदों मिरु एबसुनि लेङाइ आफादगिरि जयन्त बसुमतारी। बिथाङा बुंनानै होदों, इउपिपिएलनि खामानि मावनायखौ मोजां मोननानै बारग' बेल्टनिफ्राय सा 15, जिएसनिफ्राय सा 45, बिपिएफनिफ्राय सा 55 सोद्रोमाफोरा इउपिपिएल हानजायाव जयेन जाफैदों। इउपिपिएलनि मावखुलियाव फैनानै जयेन जाफैदों। बिथांमोना इउपिपिएलनि थाखाय खामानि मावलांगोन होननानै बुंदों आरो इउपिपिएलखौ जौगाहोनायाव खामानि मावगोन होननानै बुंदों। बिथांमोना फैगौ 1 फेब्रुआरि खालि सा 6 इउपिपिएलनि एमसिएलएफोरखौ मावफुं सोद्रोमा महरै समायखिरा लाहोगोन। बिथांमोननि मुंफोरा जाहैबाय फारियै 40 नं रौता बियाबनि नीलचर गयारी आरो 32 नं भेरगाव बियाबनि दावबायसा बर', 27 नं नाग्रिजुलि बियाबनि धर्म नारायण दास, 4 नं जमदुवार बियाबनि रेवरेवा नार्जारी, 33 नं न'नै सेरफां बियाबनि सनजित धान'थि, 24 नं मुसलपुर बियाबनि राकेश ब्रह्म। बिथांमोनानो। आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालायाखैबा साबस्क्राइब खालायदो आरो बे खाथिनि बेल आइकन बेलखौबो थुनानै होदो जाहाथे मोजां भिडिअआ थाबनो सौहैनाय बायदियै मोजां खौरां लानानै सफैयो थाबैनो।